मिस्टार एंड मिस्ट्रेस चिलारी मा नोंसोर बेयाव दानथेनि रमान्टिक खन्थाइ मुखास्थ' लानो फैदों नामा? सरि सार मा सरि बेलाय साला सरिनि फिसा थु आंनियाव चेम्बाराव थु ओइ बेगाला नोंसोर सानैजों थोलायो GST होनांगोन आंनो GST लायखाय नोंसोर सप्ताबा साबा गोदान सोलायो सर प्लिज सर प्लिज प्लास मिथिया आं प्रेमिसेनि मिथिया आं खुदुम होनांगोन आंनो खनसे खुदुम होनांगोन फैसा दंना गैया बेसेबां सर 2,000 सर 1,000 दं जानाय नङा फैसा होनो हायाबा GST नि मिनिंखौनो उल्था खालामगोन आं GST माने गार्ल अफ द स्पेसियेल टाइम वान लिप किस होनांगो मानो नायबाय दं बिसिमुर आरो नायबावदों बिसिमुर बोलो मानो फैदोंमोन नोंसोरलाय सर जों एग्जामनि डेटसो सोंनो फैदोंमोन एग्जाम बाय गुगलाव नायना लाथों गुगलाव थां बे दानसेनि गेजेराव जागोन थां बोलो